बास लागाव गोजोन फुंबिलि बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा बे समाव नैबे जाबाय जोंनि थानाय केम्प। बेनिफ्राय नैबे दैया मैया हराव जोबोर आयरन गदोंमोन, ओंखायनो नैबे फुंबिलियाव गिबि हाबाफारि एबा गिबि खामानि जोङो बेखौनो मावजेननो आखायाव लानाय जादों। बेखौ एसे ब्लेचिं पाउडार होनो जोङो एसे साफा खालामदों। द्रामा जोबोद मैला जानानै दंमोन, गाज्रि आयरन, बेजों माने दुगैनो हाया, दैनि एसे प्रब्लेम जाना दङ नालाय, ओंखायनो बेखौ जों एसे साब सिखोन खालामनो थाखाय थियारि जादों जोङो। जोंनि सनजित दङ नै गोजौआव। दा फुंबिलिनि गिबि हाबाफारि, दा बेनिनो जों जागायबाय खामानिखौ। गोजौआव गाखोनोसै। वाव नै लागाव जि मैला खानाय पुरा बोरैबा गोलैदोंबा सेसखा। सेन्देलखौ फुनांगोन नों हामसे सेन्देलखौ फुना ला। औ हमथार दे। पुरा मैला जाना दंखायो सिङावनो। बेनो जोंनि केम्प आरो नैरा। ओमफ्राय बैयाव फुख्रि दङ, बैयावबो दुगैदों आरो। बेनिफ्राय नै बरिंनिफ्राय दैखौ जों एसे साफा खालामनानै लादो। बेखौ साफा खालामबासो जोङो दुगैनो हागोन, बिराद मैला जाना दङ। दे लोगोफोर, जों बेखौ साफा खालामना लाग्रोदो। नै सासेया द्राम सिङाव हाबसिगोन, पानि जुथा गानगासिनो नैरा, गरमखा मावथिखा अबसे। नै हाबबाय, बास लागाव नै मानसिखौ नायनो जि मैला गदों नाय दैया। मबाइल हर बेना थांखाबाय, नोंनिया गैखाला। बेना हामा जासिगोन, बेना हामा जाखाबाय दे नोंनिया। नों बेलेग सोलायबानो जायो, गैखाला बे। नाय ओरैबायदि मैलाखा नायलाय, मैया जोङो बिनि माबादिनो दुगैनो गोनां जाबाय मैया। नै ओरैबायदि मैला, दिनै बेखौ जों पुरा ब्लेचिं होनानै साफा खालामजोबनोसै। एसेबाबो साफा जाबाय, आयरनाथ' एसे थाखागोन, बे खारनाय नङा बे कालारा, बाट एसेबाबो साफा जाबाय आरो।